guys, welcome back to my channel by Mia Abil. नैबे समाव आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलाङो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामो, लाइक आरो कमेन्ट खालामो बिनि थाखायबो आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। फैदो बिदिबा दिनैनि भिडिअखौ जोङो एसे आवगायलांदिनि। दिनैनि भिडिअआ जाहैबाय हाफां बर'आ नोंथांमोना सिनायखागौ जायफोर माने आंनि इउट्युब चेनेलजों जायफोर माने लोब्बा दङ जायफोर माने नायबाय थायो बिथांमोना मिथिखागौ हाफां बर'आ सोर। दा बिथाङा दिनै माने बाइक सालायनो सोलोंगोन, pulsar 150 बाइकखौ सालायनो सोलोंगोन। नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोना आं फोरोंग्रा जागोन। हाफाङा नैबे समाव बाइकखौ सोलोंसिगोन। हाफाङा नैबे समाव आरामसे गाखोनानै थाबाय। फार्स्ट टाइम दिनैसो फार्स्ट सोलोंगोन। ओंखायनो स्टेन्डखौ मारिनानै लानाय जाबाय। मानो होननानै बुङोबा 150थ' बियो बिराद अजन। बेखायनो स्टेन्ड मारिनानै लाबाय। बिनि उनाव आङो मारै मा खालामनांगौ नैबे समाव आङो हाफांनो बरियासे दिन्थिलांगोन। नायलांबाय था नोंथांमोना हाफाङा माबायदि रोङोना रोङा सालायनो। नैबे समाव मारै मा खालामनांगौ नैबे समाव हाफांनो आङो खोन्थाग्रोनानै लानि। हाफां एसे नायनानै लादो। नैबे जाहैबाय क्लास दै, बियो क्लास। बेनिफ्राय नैबे जाहैबाय गियार। बियो गियार। नोङो मा खालामनांगोन बेखौ आथिंजों नोङो चेन्ज खालामनांगोन ना। बेनि उनाव नैबे अफ अन, बेखौ अफ अन खालामनांगोन नोङो। अन खालामबासो बाइकआ माने स्टार्ट जागोन। बेखौ साबिखौ होबाय, बिनि उनाव नैखौ मा खालामनांगोन अन खालामनांगोन, होनबासो बियो स्टार्ट जागोन। बेनिफ्राय नैबे ब्रेक बियो, ब्रेक बियो बेखौ माने जानला मोनला हमबाथाय बै सिगांनि व्हिल्सआ साखाया फासिगोन आरो फासिबा मा जायो माने स्लिप जानो हागौ आरो जानला मोनला हमोबा। बेनिफ्राय नैबे जाहैबाय बे जाहैबाय माबा रेस होननानै बुङो बेखौ। रेसखौ नोङो गोसोबायदि नोङो खमायलाय बारायलाय नोङो खालामनो हागोन। बेनिफ्राय नैबे जाहैबाय उननि ब्रेक बियो ना। बेखौ गानांगोन नोङो। बेखौ गाबाथाय उननि साखाया मा जागोन नांथागोन। बेखिनियानो। बारा एसेबां माने गोब्राब नङा। एसे मोजाङै नाजाबानो हागोन। नायलांबाय था नोंथांमोना, आं देखायलांगासिनो नोंथांमोननो। नैबेनो हाफाङा स्टार्ट खालामसिगोन। हागोन ना सालायनो? हागोन। अके बिदिबा स्टार्ट खालामनि आङो नैबे समाव। नोङो क्लासखौ हमनानै साखाया खारखाबाय दै। दा नोङो मा खालामनो हासिगौमोन बरियानो नैबे क्लासखौ लासै एंगारनानै खारहोनो हासिगौमोन। दा बे क्लासखौ हमनायजों मा खालामनांगोन नोङो बेयाव बेखौ ओमफ्राय नोङो बेखौ हमखानाङा जानला मोनला। ओइ आथिंखौ बै गाहायाव गाबानो जाबाय। बेयाव गाना ला। बेनिफ्राय जै बे रेसखौ होबाय होमबाना नोङो बै क्लासखौ ओरै लासै हगार दे। लासै हगारनानै ओमफ्राय बै गानायखौ हगारदो। ओमफ्राय जेब्ला नोङो लाखिगोन होमबासो नोङो मा खालामनांगोन ओइ बेखौ आथिंखौ गानांगोन। ओमफ्राय बेखौ लासै हमनांगोन। दा नोङो बेखौबो जुदि गानानै होयोबा डाइरेक्टनो मा जागोन फुरा नोङो गोग्लैगोन। दा बेखिनियानो। दे माबालाय नोङो।
ओमफ्राय खिन्थु बेखौ एंगारजोबथारनाङा दै एंगारजोबथारनाङा जोर लगा के घुमा Come. Last enggar, itu plus ke last enggar, oमफ्राय इखौ लासै साफ्रे गाबथा दाबो रोंजोबाखै हाफाङा दे last enggar बेनिफ्राय लाखिनोसैबा आगोलनि ब्रेकखौ हम लासै खालाम प्लासखौ हमजाबजोब ओमफ्राय गाबथा लासै गाबथादो बास बे प्लासखौ हमथानानै बेखौ हमनांगौ होनबाय आङो बन्द' खालाम दे मोजां सालाय teman mana pas sampai kan itu lah sih enggak itu lah sih sampai apa ring jebakai dabe haphang'a joldi start खालाम मोजाङै langsung mana aku yang लासै खारो लासै बेखौ लासै एंगारो बेखौबो साफ्रेनांगौ एसे ओमफ्राय गोसा नङा मिडियामनि साफ्रे ini keluar bayi
बेखौ मानो नों हगारजोबदों खनसे हगारजोबनाङा हगारजोबनाङा लासैसो हगारनांगौ ओइखौ साफ्रेनानै दे बेखौ लासै एंगार ओमफ्राय बेखौ लासै साफ्रे इनि खनसेनो हगारजोबो बियो लासै ओइखौ प्लासखौ हम ओमफ्राय बेखौ लासै साफ्रेदोलाय ओमफ्राय आरो बेखौ लासै एंगारदोलाय लासै एंगार बेखौ लासै एंगार मोजाङै सालाय सिदा ओइ नै हाब्रु दङ आथिंजों सिदा ला लाखिनोसैबा ओइ ब्रेकखौ हमनांगौ ओमफ्राय आरो आथिंखौबो गानांगौ स' लोगोफोर नोंथांमोना मिन्थिखागौ हाफाङा दिनैसो फार्स्ट माने बाइक सोलोंदों बेबो पालसार बावसो बेखायनो एसे टान मोनदों ग्लेमारफोरबा स्प्लेन्डारफोरबा एसे थाबैनो हागौमोन खोमा दा नैबे पालसार नालाय एसे बिराद अजनबो दङ ओंखायनो बारा रोंजोबाखै एसे हानाय जाबाय आरो साननैसो बेबायदि प्रेक्टिस खालामबाय थायोबा हाफाङा निस्सय सालायनो रोंसिगोन स' लोगोफोर एकदम गोलोमजोब्बाय हाफांखौ बाइक फोरोंनानै स' नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा अन्नानै भिडिअखौ शेयार खालामनानै होयो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर बाय लोगोफोर बाय दुम्फावबो दंमोन दुम्फावा केमेरामेनमोन आं दासो खोन्थाबाय नोंथांमोननो